बै टाइम। नैबे मानसि दैमानि जानिखि दलां, बियो थांनाय बोसोरनै सिगां दैबानाजों खुरखानानै बिनि जानिखि थांलाय फैलाय बेबस्था, बियो गोबां उसुबिदायाव गोलैदों। मानोना जोंहा बे दोंसेल' लामा, माइनावस्रि थांनाय आरो बेजोंनो राङाफारा सहैनाय। नाथाय जेब्ला दैया बेखौ खुरखानानै लाङो, खुरखाना लांनायनि उनावहाय बेजों थांलाय फैलाया बन्द' जायो, अब्ला बे गेजेराव थानाय 25-30थासो गामिनि रायजो राजाफोरा टाउनाव थांलाय फैलाय, माइनावस्रियाव थांलाय फैलाय, बाजार खालामनाय आरो हस्पिटालाव मानसि बेमारि लांनाय, डेलिभारि केस लांनाय, बेवहाय गोबां उसुबिदायाव गोग्लैदों। बेनिखायनो जोङो सरखारखौ खावलायदों। थांनाय बाराव बियो सुथिया समस्थियाव दंमोन। सुथिया समस्थियाव थानाय समावहाय सुथिया समस्थिनि एमएलए पद्म हाजरिका बिथाङा जोंखौ जेबो सहाय खालामाखिसै। नाथाय दायो दिनैनि दिनावहाय डिलिमिटेसन जानायनि उनावहाय दायो बियो ढेकियाजुलि समस्थियाव गोग्लैबाय। बिनिखायनो जोङो आसा खालामदों, ढेकियाजुलि समस्थिनि एमएलए मन्त्रि बिथां अशक सिंघाल सारखौ जोङो गुरै खावलायदों। थांनाय बोसोराव बिथाङा बेखौ हा फबनायनि मोनसे बेबस्था खालामदोंमोन, हाखौ फबदोंमोन। नाथाय साइडआवहाय बल्डार फिटसिं होयैनि थाखाय बियो फिन दैजों खुरखानानै आरो बायफ्लंलांफिनदों। बिनिखायनो आसा खालामदों, नैबे फैबाय थानाय समावहाय दैज्लां सफैयैनि सिगांनो जाहाथे बेवहाय फिन हाखौ फबनानै बल्डार फिटसिं होनानै रायजो राजाखौ थांनायनि सुबिदाखौ खालामनानै होयो। मानोना बेजों गोबां फरायसुला फरायसुलिफोरा थांलाय फैलाय खालामो। सोनाब साइडनिफ्राय ओजों लकेश्वर साइडथिंहाय गोबां फरायसुला फरायसुलि बारबोयो आरो बे सानजा साइडनिफ्रायबो सोनाबथिं माइनावस्रियावहाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरा क्लास खालामहैनो थांलाय फैलाय उसुबिदायाव गोग्लैयो दैज्लांनि समाव। मेसेंनि समाव दायो रायजो राजाफोरा गामिफोरनिफ्राय औवा कालेक्सन खालामनानै, औवा बुथुमनानै रायजो राजाया बे दलांखौ बानायबाय थादों। नाथाय दैज्लांनि समावहाय आरो देग्लाय दैज्लाङाव जुदि थायाब्ला बियो आरो फिन गुवारसिन बायफ्लंलांनायनि मोनसे सुबिदा, मोनसे आसा दङ। बेनिखायनो जाहाथे बे बायदि उसुबिदाया जाहाथे रायजो राजानियाव नुजाथिया, बिनि थाखाय मानगोनां अशक सिंघाल बिथांखौ जोङो खावलायदों, दैज्लां सफैयैनि सिगांनो बेवहाय हा खोनानै बल्डार फिटसिं होनानै लामाखौ मोजाङै खालामनानै रायजो राजानि थांलाय फैलायखौ सुबिदा खालामनानै होयो, बेखौ आसा खालामनाय थाबाय। जिथु बेनि अनगायैबो गुबुनफोर आरो मोनसे जायगा दं नामा, जियाव जिथु रायजोफ्रा खस्थ' मोननाय? दा बिनि अनगायैबो जोङो सानजाहाबो मोनसे खैलाजुलि दै दङ, बेवहायबो दलां गैया। सिगाङाव दङमोन, स्लेब कालभार होदोंमोन, नाथाय बियो दैजों बुखारलांजानानै दायो बायफ्लंनानै थाबाय। दैज्लाङावहाय गोबां उसुबिदायाव गोलैयो। जोंनि नैबे जानिखि दहाय आं बुंदों 20-30थासो जा गामि, बियो मोनसे दैमा दिपाव थानाय बायदि जायो। दैज्लांनि समाव बिराद उसुबिदायाव जा गोलैनो गोनां जायो। टाउन सहराव थांनाय, मेडिकेलाव लांनाय आरो साथ्रफोरा माने क्लास खालामनाय माने गोबां उसुबिदा जायो। बिनिखायनो जाहाथे सरकारा जाहाथे मोननैबो दैमानि सायावहाय दालां होनायनि बेबस्थाखौ थाबैनो नैबे मेसेंनि गेजेरावनो खालामनानै होयो, बेखौ जोङो आसा खालामनाय थाबाय आरो सरकारखौ खुथारै खावलायनाय थाबाय।